मिसामारा गामि पन्चायतआव जिल्ला परिषदनि एमजिएनरेगा आसनि मावफुंनायाव जाख्ल'नायनि अजद थिखांदों। नावखाथानिफ्राय लंकासिम थांनाय लामाखौ मावफुंनानै होआब्ला फैबाय थानाय समाव बिसायख'थियाव भट होनायनिफ्राय गंद' गामिया जानगाराव थागोन। जनाय महकुमानि मिसामारा गामि पन्चायतनि सिङाव थानाय नावखाथानिफ्राय रामधन दिखारी गामि गंद' गामि फारियै लंका, मलान, उलुनि जाम्पार, 1 नं बिष्णुपुर, 3 नं बिष्णुपुर, 2 नं उलुनि गामिनि रायजो राजाया नखरसेयाव 400 निफ्राय 500 रां खांनानै औवानि दालां बानायदों। रायजो राजाया अजद दैखांदों दि थांनाय बोसोराव बे लामाखौ 1 नं नावखाथानिफ्राय दिखारी दैमासिम जिल्ला परिषद थाखोनिफ्राय 49,8,460 रांनि एमजिएन रेगा आसनिजों मावफुंनो लानानै 300 मिटारसोल' खोदों, जायनि जाहोनाव गेजेर गेजेर बायस'नानै थानाय लामायाव रायजोफोरा औवानि दालां बानायनानै लानो गोनां जादों। रायजोफोरा सरकारनिसिम खावलायदों दि मानि थाखाय लामाखौ 300 मिटारल' खोनानै फोजोबखो बेखौ थाबैनो नायबिजिरनानै खोनानै होनांगौ, नङाब्ला फैबाय थानाय समाव बिसायख'थियाव भट होनायनिफ्राय गंद' गामिया जानगाराव थागोन आरो रायजो राजाया खुद्रिसारनाय हाबाफारि लानायबो जागोन होननानै फोरमायो। नै बे औवाखौ आङो गोदाव सोराव दिनै सानसे बरबाद मावनायनि दानस' दुनस' बहा हाजिरा खामला नै आङो औवा रुजुनना लादो। हौवा मानसि गैया नालाय हिनजावाबो खाथिनांगौ जादो। दालां बानायनि खारनै नै दुमथेन रुजुनना लाबोनो माइरं बाना लाबोदों। माथो लामाफ्रानो मोजां नङा, थफ्ला बाना लाबोबा खस्थ', लामा फुदुलियानो मोजां नङा माथो। कन्ट्रलनिफ्राय लाबोदों, हसनापुरनिफ्राय। लिडारफोरखौ मा बुंगोन बे समाव? हा? लिडारफोरा ओइ भट होनोबाल' नांगौ, ओमफ्राय माबा ओरैनोबा नायफिना जोंखो। गिबियावनो आङो बड'लेण्ड निउस लाइनजों आं साबायखर बावहरग्रोनाय जाबाय। जोङो दिनै 6टा गामिनि जोङो गासै रायजो राजाफ्रा जना जानानै बे दालांखौ जोङो बानायनो गोनां जादों। खारन जोंहा बेवहाय नैबे नावखाथानिफ्राय जोङो मगलानसिम एबा बगरसार सापरिसिम थांलाय फैलाय लामाया जोंनि थाखाय जोबोद उसुबिदा। खारन गथ' गथाय आरो गासैबो रायजो राजाफ्रा बेहाय माल माथाजों लोगोसे माइरं दैरं लांलाय लाबोलाय बायदि इत्यादि मुवाफोरखौ जों बेजोंनो जोङो लांलाय लाबोलाय खालामो। दा बेनिखायनो नैबे नावखाथानिफ्राय थांनाय जिथु लामाया जोंनि थाखाय जोबोद प्रयजन। दा जोंहा उसुबिदाया बेनो जे जोंहा बेयाव थांनाय लामायाव थांनाय बोसोरावबो जोङो बेबायदिनो गोबां रां खेन्दा खालामनानै जोङो दलंखौ बानायदोंमोन। देग्लायबो जोङो नखरसेयाव खमबाबो 400-500 जोङो खेन्दा खांनानै जोङो बानायनो गोनां जादों रायजो राजानि रांजोंनो। दा बिनिखायनो जोंहा बेहाय खुनु जोङो सरकारनिफ्राय जेबो जोङो अनुदान मोननाय जायाखै जोङो हागौ रायजो राजाफ्रा दुखिया रायजो राजाफ्रा जोङो न'खर हिसाबै जों खांनानै बे लामाखौ बा दलंखौ जोङो बानायनाय जादों आरोखि। नुजाफैदोंना नुजाफैयाखै दासिमाव? दिनैसिमावथ' बे जोंनि थांनाय हान्था मेलानि थाखाय बा दैमा मोनसे दङ गेजेराव, बे दालांफोरनि थाखाय जेबो बेब'स्था लानाय जायाखै आरो बिथांमोना जोंनि बे थांलाय फैलायनि गेजेराव बे दलं सोमोन्दै बिथांमोना जेबो रायज्लायफैनाय जायाखै आरोखि। नोंथांमोना बिसोरनिसिम फोरमायहरनाय जादोंमोन नामा? जोङो बिथांमोननो माब्लाबा समाव जों बुंनाय जायो जे जोंहा नावखाथानिफ्राय थांनाय लामाया गोबां उसुबिदा जायो। बे उसुबिदानि थाखाय जोंनो माबा मोनसे नोंथांमोना अनसुंथाइ होनो हागोन नामा होननानै जों किसुमान सोरनिबा बुंनाय जायो आरोखि जोङो। मावनाय जादोंमोन आसनिजों? बे लामाया थांनाय बोसोराव MGNरेगानि मावनाय जादोंमोननो। बेहाय जों मिथिया, माखासे नैबे निसामारा पन्चायतनि जाय दैदेनगिरि बिथांमोना हयथ' मावदों खोमा, जों बेखौ इसेबां साननो हायाखिसै। दा जोङो उसुबिदाया बेनो जे बे लामाखौ बिथांमोना मावनायाव हयथ' हास्लाबासै नामा, माखासे खारा भाङानि थाखाय जोंहा उसुबिदा जाना दं आरोखि। बेखौनो आं दिनै जों MSC जोंहा मोनसे माबा दङ, राजखान्थि दङ, बे MSCखौबो आङो बेनि गेजेराव आङो बुंनो नागिरदों जे हायोब्ला जे आंनि लुबैनाया बे जोंनि थांलाय फैलाय दलंखौ जाहाथे बिथांमोना
निर्माण खालामना होयो आरो नैबे लामाखौ मोजां खालामना होयो आं बेखौ बिथांमोननिसिम नारसिदों आरो आसाम सरकारनिफ्रायबो आङो बे लामाया जिहेतु नावकाटानिफ्राय बगलसाबो थांनाय लामाया एसे फिदिब्लि जानांगौ होननानै आं बेखौ आसा खालामनानै आं बे सरकारनिसिम आङो बेखौनो नारसिनहरनाय जादों आरोखि। आं गिबियावनो बड'लेण्ड खौरांगिरि बिथांमोननिसिम आंनिफ्राय अननाय आरो मोजां मोननायखौ जासिग्रोबाय। दा जोंहा नैबे जिहेतुनाखि जोंनि गासै दिनैनि बे समाव जोङो गासै रायजो राजा जोङो द' रायजो राजाया जोंहा ज' जानानै मोनसे बे थांफैनि थाखाय जोङो मोनसे औवानि दालां बानायबाय थानाय जादों। बे औवानि दालां बानायबाय थानायाव जोङो जिहेतु जोङो जोंनि ओनसोलनि माखासे दैदेनगिरि बिथांमोनजों जोङो टेलिफननि गेजेरजों सावरायनाय जादोंमोन। बेवहाय दिनैसिम जोङो खुनुरोखोमै बिथांमोननिफ्राय जों जेबो फिननाय मोननाय जायाखिसै अनसुंथाइनि सोमोन्दै। दा बेनिखायनो जोङो जिहेतु जोंनि गोथौ एरिया हिसाबै जोङो जोंनि उन्दै गथ' गथायफ्रा जिहेतु फरायसालियाव थांनाय फैनायनि जोंहा दा माखासे गोबां उसुबिदा जानानै दं। बेनिखायनो जोङो जोंनि न'खरफोरनि जोङो न'खरसेयाव जोङो 400-500सिम न'खरसेयाव जोङो सान्दा खालामनानै खांलायनानै नैबे जोंनि जिहेतु थांफैनि थाखाय उन्दै गथ' गथायफोरनि थाखाय जोङो फरायसालियाव थांनो थाखाय मोनसे राहा लामा लानानै जोङो बेखौ मावनाय जादों। लोगोसेनो दिनै जोङो गोबां उसुबिदा जिहेतु फरायसुलिनि अनगायैबो जोंनि जिहेतु गामि ओनसोलनि जिहेतु माखासे महिलाफोरनि थाखाय जोंहा गोबां उसुबिदायाव दङ। जिहेतु गर्भबती सासे बिमाया जायोब्ला सासे बिहामजोआ गर्भबती जायोबा बेखौबो जोङो दिनै जोङो नावजोंबो लांस्लाबनो हाया, माखासे समाव नावबो जाया। बेबायदि समाव जोङो माखासे हाबसों हुबसों खालामनानै जोङो गोबां उसुबिदाजों जोङो फाहामसालिसिम लांनो गोनां जायो। बेनिखायनो आं दिनै जिहेतु नैबे खौरां लाइनि गेजेरजों फोरमायनो सानदों जिहेतु जोंनि नावकाटा टु लंका नैबे लामाखौ जिल्ला परिषदनिफ्राय हमनाय जादोंमोन 49 लाखनि। दा बेवहाय बे लामाखौ बिथांमोना खुनुरोखोमै मोजाङै मावफुंनाय जायाखिसै। बिथांमोना जोंनि रायजोनि नुनायाव बिथांमोना 300 मिटार मावनाय जादों। बेनिखायनो थाबैनो जोंनि दैदेनगिरि बिथांमोना नैबे 49 लाखनि लामाया मानि थाखाय 300 मिटार खोनानै दोनखो, मावनानै होखो जोंनो रायजो राजानि। बेनिखायनो गासै दैदेनगिरि बिथांमोना सारिजारि नायनानै नैबे लामाखौ थाबैनो मावफुंफिननानै होनांगौ होननानै जोङो रायजोनिफ्राय डिमान्ड खालामनाय जादों। बे लामाया बबेनिफ्राय? बे लामाया नावकाटा टु लंका थांनायमोन। बेखौ जोङो बेनारावल' नुनो मोननाय जादों जे 49 लेक्स। बे नैबे जोंनि जिहेतु जों दा दालां मावबाय दं, बे लामाया सिगाङावहाय जोंहा ससेया मेटेल गारनाय दंमोन। दा बे मेटेल गारनायखौनो बिथांमोना 100 मिटारसो माने हा खोसिननानै उनावहाय जोङो मेटेलखौ गारना होफिनगोन होननानै खुनुरोखोम दासिम मेटेल गारना होफिनासै। बे 100 मिटारसो मावनायावनो बिथांमोना गासै बे 49 लेक्सनि जिथु रां बेखौ बिथांमोना बेयावनो बाहायबाय नामा। दा जों बेखायनो सोंथि खालामदों जे दैदेनगिरि बिथांमोना जिहेतु जोंनो माबा मोनसे बिसायख'थि सम जायोब्ला जोंनि रायजो राजानि खाथियाव बिथांमोना नुजाथिफैयो। बिनि उनावहाय जिहेतु जोंनो रादाय होलाङो, बिथांमोना गावसोरनि गोसोजों गोदै जोंनो रादाय होलाङो जे नोंथांमोननो इदि मावफुंना होगोन, नोंथांमोननो थांलाय फैलायनि सुबिदा खालामना होगोन होननानै बिथांमोना बुंलाङो। नाथाय बिथांमोना बिसायख'थि जोबखांनाय लोगो लोगोनो खुनु जोंनि रायजो राजानि दुखु सुखु बिथांमोना नायफिननो फैया। दा बे समावहाय जोङो गासै रायजोनि जानानै नैबे 6था गामिनि जानानै आं बेखौनो फोरमायदों नैबे खौरां लाइनि गेजेरजों। जिहेतु जोङो फैबाय थानाय बोथोराव जोङो नैबे जोंनि जिहेतु थांफै लामाखौ दैदेनगिरि बिथांमोना जुदि थाबैनो मावफुंनानै होयाबा जोङो फैबाय थानाय जोङो बिसायख'थि जिखुनु राजखान्थिनि बेलायाव जोङो सरकारनि जिहेतु बेलायाव जोङो भट होनायनि बेलायाव जोङो गोजान जानानै थानो गोनां बायध'था जागोन। बेखौनो आङो फोरमायथिबाय। दाखिनानै बुंदों जे बिथांमोना जेब्ला इलेक्सन सम जायो अब्लाल' फैयो। नैबे जोंनि जिहेतु दा हयथ' जोंनि थांनाय फैनाय समाव जे मोनसे उसुबिदा रायजो राजानि थाखाय जाना दं, बे समखौ बिथांमोना मानो नायफैयाखै? जोंनि लामाया मा अबस्थायाव दं? नैबे नावकाटानिफ्राय लंका उलुनि थांनाय लामाया मा अबस्थायाव जाना दं? बिथांमोना अति अनखालि नायफैनानै जोंनो जिहेतु प्रब्लेम जानाय, गोनांथि जानाय बेखौ थाबैनो मावफुंनानै होनांगौ। लोगोसेनो नैबे जिहेतु आं बेखौनो फिन बुंफिनबाय जे नावकाटा टु लंकासिम थांनाय जिहेतु 49 लाखनि लामा, बे लामाखौ बिथांमोना थाबैनो नायबिजिर खालामनानै जोंनो मावफुंनानै होनांगौ। होआबा बिथांमोना होआबा जोङो अति अनखालि जोङो रायजोनिफ्राय मोनसे खुथि साननाय हाबाफारि जों लाफिननाय